खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि थागिबि सुबुंनि सायाव मोनसे बिसेस हारिया गले गले गाग्लोबनायखौ माब्लाबाबो सहायना थाया होननानै बुंदों जयन्त मल्ल बरुवा। पुलिस कन्स्टेबलनि सायाव गाग्लोबनायनि दायाव सासे सुबुंखौ ग्रेप्तार। दुधनै जिनाहारि जाथायनि दायनिगिरिनि न'आव इभिक्सन। दैनि पाइपआ बेफ्रुनायनि जाहोनाव गणेशगुरि हेंग्राबारि लिंक रडआव होंगो दोंगो जादों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार। T20 वर्ल्ड कप फाइनालाव देरहाखांनायनि उनाव विराट कोहली आरो रोहित शर्माया रिटायारमेन्ट फोसावदों। रायजोआव दैबानानि अलखद थासारि। मोनबा जिल्लानि 383 गामिया दै सिङाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुधनैयाव सानै उन्दै बैसोनि बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय आरो बेनि बागै खौरां लाहैनायाव उल्थायै गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायनि दुखुथिया नखराव सनिबारखालि थांनानै खौरां लाहैदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै जयन्त मल्ल बरुवाया दुखुथिया नखराव दावबायो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होगोन होननानै खोथा होयो। बेजों लोगोसे मोनसे बिसेस हारिया आसामनि थागिबि सुबुंफोरनि सायाव बेबायदि गले गले गाग्लोबनाय जाथायखौ माब्लाबाबो सहायनाय जानाय नङा होननानै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। बबेखानि हेंथा दोलोआ बै मोनसे बिसेस हारिखौ आरो दायनिगिरिफोरखौ रैखाथि होबोगासिनो। बेनिखायनो दुथांफोरा बेबायदि हाबाखौ मावनो साहस खालामो। बेयाव भट बेंकनि बाथ्रा जानो नाङा। बेयाव थागिबि सुबुंफोरनि मान सन्मान रैखाथि थामोन्थानि बाथ्रा दङ। सोरबाया जुदि भट बेंकनि थाखाय बेनि हेंथायै आवाज होआ अब्ला हारियानो सानसे बिसोरनि बेनि फिननाय होगोन होननानैबो जयन्त मल्ल बरुवाया हेंथा दोलोखौ सोंखारिनानै बुंदों। मख'नो गोनांदि हिरिनमय खाख्लारिनि नखर आरो बोलि जानांनाय सानै हिन्जावसानि नखरनोबो सोरखारा खहा सुफुंनाय होगोन होननानै जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों आरो बे केसखौ फास्ट ट्रेक कर्टनि जोहै नायबिजिरनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होगोन होननानै फोसावदों। जरहाट जिल्लायाव सासे पुलिस कन्स्टेबलनि सायाव इनायै गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला पुलिस कन्स्टेबल अजल हुसेनआ साखाथियावनो थानाय मल्लवाकाट जायगानि पबित्र बरा मुंनि सासे सुबुंनो गांसे फोसाव बिलाइ हैनो थांदोंमोन आरो लामा ससेयाव सासे सुबुंनियाव पबित्र बरानि थंखौ सोंनानै बिनो फोसावलाइखौ हैदोंमोन। न'आव सौहैना फोसावलाइखौ हैनायनि दसे समनि उनावनो रन्डु बरा मुंनि सासे सुबुङा उनथिंजाय फैनानै पुलिस कन्स्टेबलनि सायाव इनायै गाग्लोबो। बे जाथायनि उनाव कन्स्टेबल अजल हुसेना थानायाव एजाहार होनाय लोगो लोगो दायनिगिरि रन्डु बराखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। गोरोन्थि हाबा मावोब्ला रावबो बारग'नाय नङा। बे खेबाव जिनाहारि खालामग्रानि हेंथायै रायजो सरकारा गोख्रों राहा लादों। रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया बांसिननायखौ नोजोर होनानै सोरखारा गोख्रों राहा लानो गोनां जादों। बेनि गेजेरावनो दुधनैयाव जिनाहारि खालामग्रा लांसुनिया टन आलि तालुकदारनि न'आव गवालपारा पुलिसा बुलडजार लानानै न' बां सिफायहोयो आरो इभिक्सन खालामहोयो। रिपर्ट बायदिब्ला इभिक्सन खालामनायनि सिगांनो लांसुनियानि नखरा गोनां मुवा बेसादफोरखौ थफ्ला जुनानै न'खौ नागारदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालि गवालपारा जिल्लानि दुधनैयाव उन्दै बैसोनि सानै हिन्जावसाखौ साथाम लांसुनियाया हानजायारि जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनावनो बे जाथायनि बागै खौरां लाहैनायाव लांसुनियानि नखरा उल्थायै गाग्लोबनायाव हिरिनमय खाख्लारि मुंनि लाइमोना जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव बे जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दायनिगिरिफोरखौ फासि होनाय आरो सैनांनाय नखरनो खहा सुफुंनाय होनांगौनि थाखाय लान्थ्रियै सोमावसारबोनाय जादों। नाथाय सोरखारा बेनि सायाव जेबो राहा लायाखैमोन। नाथाय बावैसो बेनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोमावसारनायनि हाबाफारि बानजायफिनदोंमोन। बेनि उनावनो गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैयो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो खोथा होयो।
गुवाहाटी गणेशगुरी हेंग्राबारि लिंक रडआव थानाय दैनि पाइप लाइनआ हरखाबै बेरफ्रुनायनि जाहोनाव साखाथियाव थानाय जायगाफोराव माखासे जेंना सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बे जाथाया सोहोराव माखासे फाहामथाय गैयैनि थाखाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेरफ्रुसारनायनि जाहोनाव दैया लोमसावनानै जायगाजों लोगोसे दावबायारिफोरनि थाखाय गोबां जेंना सोमजिहोदों। दासान्दि सोरखारि मावफारियाफोरा हान्थामेलानि होंगो दोंगोखौ खम खालामनो थाखाय खामानि मावगासिनो थानायखौ नुदों। दावबायारि आरो जायगानि सुबुंफोरा बे खामानिखौ मावफुंनो हानायनि सिगां गुबुन मोनसे लामाजों हान्थामेला खालामनो थाखाय बिथोन होनायखौ मिन्थिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। मिथिनो हानाय बायदिब्ला आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ सिमनायारि ओनसोलनि रायजोफोरनि उन्दुनायखौ गैया खालामदों। मैदेर फालोआ सिमनायारि ओनसोलनि माखासे सुबुंफोरनि न' बां सिफायनानै थेर बेथेर खालामनायजों लोगोसेनो आबाद फोथार आरो बेसेन गोसा दंफां लाइफांफोरखौ खहा खालामदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय माखासे साननिफ्रायनो हाग्रानि मैदेर फालोआ सिमनायारि ओनसोलनि आबाद फोथाराव खहा खालामनायजों लोगोसे माखासे सुबुंनि न' बां सिफायनानै उदखार खालामगासिनो दङ। सनिबार खालिबो हराव मैदेर फालोनिफ्राय गावस्रानानै फैनाय मासे दान्थाल मैदेरा 1 नं पाहारपुराव नर बाहादुर कार्की, सबिन सूत्रधर, रबेट चरेन आरो गोबांसानि न' बांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामदों। बबेखानि हाग्रानि मैदेरनि गले गले गाग्लोबनायाव जायगानि सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा मोन्दों। जाउनाव भारत भुटान सिमना ओनसोलनि रायजोफोरनि गेजेराव गिनाय सोमजिदों। T20 वर्ल्ड कापखौ देरहाखांनायनि उनाव भारतनि क्रिकेट गेलेगिरि केप्टेन आरो हिटमेन रोहित शर्मा आरो क्रिकेटनि GOAT विराट कोहलीआ रबिबारखालि T20 क्रिकेट गेलेनायनिफ्राय रिटायार जासिगोन होननानै फोसावनानै होनाय जायो। रिटायारमेन्टखौ फोसावनायनि उनाव विराट कोहलीआ T20 वर्ल्ड काप बेनो गावनि जोबथा जायखौ मोनफुंनो हादों होननानै फोरमायदों। विराट कोहलीआ गावनि रिटायारमेन्ट फोसावनायनि दान्दिसे समनि उनावनो रोहित शर्मायाबो खौरां बिजोंनि गेजेरजों T20 वर्ल्ड काप बे गेलेनायखौ गावनि जोबथा गेलेनाय होननानै फोसावनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि सिगां समाव गेलेबोनाय गासैबो गेलेनायखौ नोजोर होआलासेनो दानि जोबथा गेलेनायनि गेजेरजों भारतनि थाखाय देरहानो हानाय आरो ट्रफी आरजिनो थाखायनो जेब्लाबो समावनो नाजानायजों जाफुंसार जादों होननानै फोरमायदों। रायजोआव दैबानानि थासारिया दिदोम जानायनि मुं लायाखै। रायजोनि मोनबा जिल्लानि 383 गामिफोरा दासिमबो दै सिङाव गोदोनानै दङ। जाउनाव 383 गामिनि रोजा रोजा सुबुंफोरा दैबानानि गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दङ। रिपर्ट बायदिब्ला 40,000निबो बांसिन सुबुंफोरनि गेजेराव 14,000निबो बांसिन सुबुङा दासिमबो गुबुन गुबुन जायगानि मोन 129 रैखाथि बादाफोराव थानांगासिनो। बेनिनो 13,000निबो बांसिन सुबुंफोरा करीमगंज जिल्लानि। करीमगंज जिल्लायाव दासिमबो 103 रैखाथि बादा फसंनाय दङ। करीमगंजनि अनगायैबो कामरुप, धेमाजि, काछार आरो बरपेटा जिल्लानि माखासे ओनसोलाव दै लोमसावनानै दङ। मख'नो गोनांदि थांनाय साननैसोनिफ्रायनो तिनसुकिया जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैमाफोरनि दैनि थाखोआ बांदों। दिब्रु दैमाया जिल्लानि गोबां ओनसोलफोरखौ लोमसावदों। बे समावनो बुरलुंबुथुर आरो दिहिं दैमानि दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोरा खुरखादों। गलाघाट जिल्लानि कुमथायाव गेलाबिल दैमानि खुरखानाया सुबुं जिउखौ सिलिंखार खालामदों। ओनसोलनि रोजा रोजा बिगा हाया गेलाबिल दैमायाव गोदोलांदों। बेबायदिनो डिब्रुगड़ जिल्लानि दुलियाजाननि बामुनगाव गामियाव बुरिदिहिं दैमानि खुरखानाया गोबां जेंना सोमजिहोदों। गामिनि आबाद फोथार आरो फसंथानफोरा दैमायाव बोहैलांदों आरो बावैसो गामिनि मोनसे लामानि गुवार बाहागोआ दैमायाव गोरोबलांदों। बे समावनो नगाव जिल्लानि खामपुराव दैबानानि जाहोनाव गोबां पाक्का लामाफोरा बायदों, जायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय जेंना सोमजिदों। जायगानि सुबुंफ्रा खोन्दोआरि बिबानगिरिफोरखौ लामाखौ फाहामनो दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।